आंनि मुङा रनेन नार्जारी आं बे दुमबाजार गामिनि गावब्रा आंनि खावलायनाया बेनो जे माने जोंनि दुमबाजार गामियावहाय कारेन्ट दङमोन सरकारनिफ्राय मोननाय बे कारेन्टआ गोबाव सम जों बेबहार खालामबोदोंमोन दा बेबहार खालामनानै जोंनि बे कारेन्टआवहाय तारा आगोलनिफ्रायनो गाज्रिखामोन दा आरो बे तारा गाज्रिसिन जाबाय बेवहाय जों जराय नाराय तारजोंहाय जों सावगासिनो दङ आरो बे तारफोरजों एसटी तारा जाहैदों जोंनिया 2 किलोमिटारनि नांगौ आरो एलटीआ जाहैदों 4 किलोमिटार दा बे 4 किलोमिटार एलटीखौ जोङो बोखावनानैसो फिसा फिसा नै बेफोरबायदि तारजोंहाय जोङो सालायनानै दङ बिनिखायनो आङो खावलायदों सरकारनावहाय जेन' गोख्रैनो बे कारेन्टफोरखौ जोंनि दुमबाजार गामिनि कारेन्ट माबाखौहाय मावना होफैब्ला बिराद मोजां मोनगौ कारेन्ट गैयिनि जुनैनो जोंनि बे दुमबाजार गामिनि फरायसा आरो फरायसुलिफ्रा मोजां रोखोमै स्टाडि खालामनो मोनाखिसै आरो फरायनायाव बिराद उसुबिदा जानानै दङ बिनि थाखायबो आङो सरकारनाव खावलायनाय थायो दा जोङो आगोलावहाय जोङो लेम्पफोरजों फरायोमोन नाथाय बे आधुनिक माबायावहाय जुगावहाय जोङो बेफोरबायदिखौबो जोङो मोननो थांले केरासिनबो मोनले दा बिनिखायनो बे कारेन्टजों फरायनाय हिसाबनिहाय जोङो बे कारेन्टखौनो गोख्रैनो जेन' मावना होफैयो बेखौ आङो खावलायनाय थाबाय आच्चा बे समाव आंबो मोनसे बेजों लोगोसे मोनसे खोथाखौ रिकुवेस्ट खालामनो नागिरदों बे मोब्लिब जायफोर बिगोमाफोर दा जोंनि दुमबाजार गामियाव ओरैबायदि उसुबिदा जानानै दं जों कारेन्टखौनो सानथाम सानब्रैसो मोनाखिसै जिहेतु जोंनि कारेन्टआ थाराबो एखेबारे सोलियै अबस्था जाबाय बेनिखायनो बेजों लोगोसे आङो इमिडियेट इमारजेन्सि जोंनि बे दुमबाजार गामियाव माने बे कारेन्टखौ बेबस्था लाफैनो थाखाय आङो सरकारनिसिम खावलायहरनाय थाबाय आरो बेजों लोगोसे फर्सआबो जोङो बिराद इम्परटेन्ट जोंना फर्सआ नांगौ रोखोमनि फर्स गैया बेखायनो फर्सखौबो जोङो बेबस्था खालामनानै होफायो बेखौ अनुरोध खालामनाय थाबाय सरकारनिसिम শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে যি সকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্টৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে ধন্যবাদ